जों कुनु जों बथाया बथाने राकेश सिंह बथारो राकेश सिंह बथारो तम लगे रे तमन लगे रे राकेश जों न लगे राकेश सिंह बथारो तम लगे रे तमन लगे रे राकेश जों न लगे ए तुम्हार टीम ले उड़ो जों कुनु जों बथाया बथाने राकेश सिंह बथारो राकेश सिंह बथारो तम लगे रे तमन लगे रे राकेश जों न लगे लरक माना खाया जों माना खासुको बनो माना मानिया राकेश बरो तब सेमिया जों राकेश बरो का जों सेमिया ओइ सन्तोष सन्तोष जब्रदि कुनैया ओइ समेन्द्र सुमाय को काम सारे ओइ सुमाय को काम सारे सुंदामा जों कुनु करिदो जों कुनु करि जों दा समेन्द्र बा जों कुनु करि माने जों माखौ राकेश जों माना खाया मानिया नर करिnya जों करि माने बुलाय मा जा करिन बार दङ माखौ बनो बुनो तलांखा abne buya जों बुया या दिन बियां थार दं आं दिन बियां थांनो र जों किरो जों पाब्लिक किरि मा खारका tabke bo daga जों राकेश कोन जाबो जों राकेश कोन लिंक करि bo daga dong seimena नरक मा बजां र मुथुको जों नरक सालेन्दार दरि तिदरम सालेन्दार से बर खार दं न bo daga saner ka जों सिलेन्डार ha दिलु कोई Bukan dah hujai. Terus nak traktor अच्छा नट्टू नीचे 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 ले मैम Madam नीचे. कलम तरफ आई चलिए जों राकेश जों न लगे जों माना खासुको बनो माना मानिया बथार थागरे राकेश जों कुनु सेमिया जों राकेश बरो जों सेमिया आप लोग जगत